सांग्रांसाला फुटबल थंख्रों रगनो सिलेक्ट खलाइजाकना थांगै तंगो बस्कांनि 5-6 नभेम्बर जरा ककथुम पान्डा खलाइनो शाखा TTAADC हाफांग EM Suhel Debbarma 6 Schedule Premier Football League संसाजाकनानि थांगै तंगो बड'लेण्डनो 5-6 नभेम्बर जरा सिलेक्शन खलाइजाकनानि थंकाहाम थंनाय रगनो जे थंना मुसुङै तंनाय र फाइमानो हनिबो शाखा ककथुम पान्डानि बिसिंतै EM Suhel Debbarma सिलेक्ट खलाइजाक रगनो practice clay rejagnai tei chanani thangnani fainani jersey sport shoe rokbo bagai rejagnai hinibo shaka miafaro tai osaterni hojagirini jotoni chini jota lukurongno khaka miafaro tei advance diwali ni bo khaka miafaro जों TTAADC Haphang ningai sports and youth affairs bedak di bukhakti chung tinaro se kaise koktoma panda narjakha o panda tongwan logiwo chini TTAADC Haphang ni chini honorable MDC Borongona Suhel Debbarma teibo bini barja manja bo chini sports department ni sports council ni TTAADC ni chairman tai chini joto football thungrung ba kaise koktoma kaham beskang जे फाइनै सालो बसकांनि जे 27 नभेम्बर ओ सालो त्रिपुरा नॉर्थ ईस्ट जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमनि जे 6 शेड्यूल जे एरिया ओ जे डिस्ट्रिक्ट काउंसिल टोटल 9 तमनि त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल त्रिपुरानि कार्बी आंगलं ऑटोनोमस काउंसिल आसामनि दिमा हासाव ऑटोनोमस काउंसिल आसामनि मारा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोरामनि चाकमा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोराम लाई ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोराम गारो हिल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय खासी हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जयंतिया हिल्स ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल मेघालय जे चीनी जो तो शिक्षित एरिया जे डिस्ट्रिक्ट काउंसिल तमनी बरं जो तो कैसे फुटबॉल कैसे टीम रहर जागनाय आजागाव जे बड'लेण्ड आरो थाङै बाताले मुंनाय आ बाताले मुंनि बागै चीनी TTAADC हाफांनि हंगै जों चीनी जे थंग्रों नंगनो जों कायहा टीम पाथुकनाय आ टीम जे पार्टिसिपेट खालायनो मुसुंनाय बरनो जों खाहामबाय लामसगो एबा कयहरो नरक जे जाव पार्टिसिपेट खालायनो मुसुंनाय जों TTAADC हाफांनि बुखाक्तै जों कायहा टीम नामि रहनाय आ टीमआव पार्टिसिपेट खालायनो बागै फाइनै सालनि 5 तारिख ओ मान्थनि 5 तारिख ते 6 तारिख दिबरनि 11टा जरावबो चीनी खुमुलुंगो sports and youth affairs bedakni bukhakte chung borongno amjogoi je thongkrungno kaha teams namai pathoknai tei oje je participant khlainai in future bongni future belegena kahamungnai tei chini TTAADC Haphangni bukhakte chung borongno je thangnani phainani be chanani je bongni traveling fare rok chung borongno chubanai te buskang jaro tumo jodi a thomungo participant khlai bongni je thongrungno हायगनो काहाम फुनुगो मानकै इन फ्यूचर बरकते काहाम सेफ मानाय आवन बागै चंचिनी लोकरनो अफ सेफ नरिना मोसुं मान बागै दिनि आविमु बानाना रखा कयता के थांजानाय बखा फाइनै सालनि 27 नभेम्बर ओ मान्थनि अरो बरक आरो थांनाय ते जों बरनो बसकांनि 5 एबा 6 तारिख 2 दिन जों बरनो ट्रायल नारो जों बरनो आरो जों सिलेक्ट खालायनाय जे ओ टीम काहामनो जों बरनो आरो तंगै चारि जों प्रेक्टिस खालायनाय जाते काहाम खालाय सिप खालाय खम खालाय जों बरनो रहबै जों बरनो विनर ना जाखलाय जों दाखलाय जों टीम पाठनाय ताबसो जरते के वो फाइया कोना लाबा हेके जों दिनि से पुलिस सिगां स्नामानि ओ टीम न जों चिन TTAADC हाफांनि टीम हिने जों बरनो स्नामनाय गोबां मा जे चिन थंखरनो दङ बरनो जों ट्रायल नानाय बरनो जार्सी हयते बुट हयते सॉक्स हयते बेबो जों TTAADC हाफांनि बहतिरिनाय तेबं थांनानै फाइनालि जानानै खरस जोंरिनाय ते आजागो कप्लाइं के बंगान प्राइस मानि काहाम प्राइस मानि तंगो आबो आरो ऑफिशियल बैटिंग बखति साख्लाय जा जे प्लेयार थांना हनै तंनाय बिनि गांगे कोनो एज लिमिट आबा हाय एज लिमिट ओपन टू ऑल जे कथंना करंको एबा मुसुंना इंटरेस्ट थांनाय बर फायै आजागो बर ट्रायल खेबे मन गते बंगनि बागै जों जार्सी राव बंगनि बोर्ड सॉक्स बेबक जों TTAADC हाफां बखति जोंरिनाय असम लंगो त खुमलुंगनि हामारिनि ककथुम बिरो रिपोर्ट खुम्पुई।